जोंनि आफादा बिथांमोननि सायावहाय गोख्रोङै आयेननि राहा लानाय जागोन। बर' टु ट्रेन्सफार अखमिया सब जाम्बा सबै बुजिबाय आजिखालि अखमर मा मालायनिया मालायजों खारलायदों नोंथांमोना हानायसेबां सांग्रां थाखा जिखुनु टाइमावनो जों नोंथांमोनखौ थिखांनो थियारि जानानै दङ। सेकेन्ड टाइम बा नेक्स्ट टाइमाव जुदि बिथांमोननि आफादनि नोजोराव आरो गोग्लैबावनांगौबा गोख्रोङै आयेननि राहा लानाय जागोन। बेजों लोगोसे सेकेन्ड एन्ट्रआव नुदों नोंथांमोनहा बर' टु ट्रेन्सफार कर जाम्बा आजिखालि अखमर मानो सबै बर' बुजिपाय। बेजों लोगोसे थामथि एन्ट्रआव नोंथांमोना नुनो मोन्दों जिखुनु मालायनि लाना खारलायनाय नोंथांमोना जिखुनु टाइमावनो सांग्रां जानानै थाखा नोंथांमोनखौ जों जिखुनु टाइमाव थिखोनो थांगासिनो दङ। बे रावखौ गोख्रों वार्निं हरदों जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादजों लोगोसे केबिआर आफाद नङा होमबा कर्नाटका बर' रैखाथि आफाद बिथांमोननि दा बर्थमान गोख्रों खामानि मावबाय थानायखौ सेल्युट खालामनो गोनां। आइ सेल्युट नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आंनि गोसो गोरबोनिफ्राय। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निसय बुजिना मोनगोन फारि फारि जोंहा जिथुनाखि नैबे हाग्रामा महिलार सारा मानि खारनाव मा खालामनो थांगासिनो दं आरो मा खाम्फा गायसननो नोंथांमोना गासिबो बे भिडिअनि गेजेरजों ए टु जेड बुजिनानै लानो हागोन। बेजों लोगोसे मिडियाखौ मा बुंखो मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना इन्ट्र'आवनो खोनाखाबाय बेखौ मानि खारनाव बुंखो नोंथांमोना बेखौ बुजिना मोनगोन। लोगोसे जोंहा नैबे जिथुनाखि केबिआर आफादजों लोगोसे BBW आफाद नङा होमबा जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनजों लोगोसे कर्नाटका बर' रैखाथि आफाद बिथांमोनहा बा बे सारमोनहा दिनैनि दिनाव जोंहा कर्नाटक आरो ओरैजाय तामिलनाडु अर्थात केरेला बेफोरथिं गोख्रोङै सिग्रोमगासिनो दङ बा गोख्रोङै अपारेशन खालामगासिनो दं होननायखौ जोङो मिथिनो मोन्दों बा नुनो मोन्दों बिथांमोननि खुगानिफ्रायनो। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबा निसय फारि फारि बुजिना मोनगोन आरो बिथांमोननि फारसे नोंथांमोना मा बुंहरनो सानो बा मा कमेन्ट हरनो सानो नोंथांमोना केबिआर आफाद आरो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफाद अर्थात BBW आफादनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट्स होनो सानो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि उनाव कमेन्ट्स होबानो जाबाय। जिथुनाखि मैया दाखालि जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बा खौरां बिथिंनि गेजेरजों नुनो मोन्दोंमोन जोंहा उदालगुरिनि सानै बिजावजालि नङा होमबा सानै बिजावजालि खारनाय लोगोसे सेंग्राफ्रा बहानिमोन जों बेखौ मिथिना मोनाखैमोन। नाथाय दिनैनि नैबे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना बे सेंग्रा सानैया बहानि बेखौबो नोंथांमोना ए टु जेड मिथिनानै मोनगोन आरो बुजिनानै लानो हागोन जे बिथांमोना बबेनिफ्राय बबेसिम खारलायलायनाय जायामोन आरो माबोरै खारनानै बबेसिम मोनहैखोमोन आरो दिनैनि दिनाव बिथांमोना बबे जायगायाव हमजाखो आरो बबे जायगायाव दङमोन आरो माबोरैहाय हमनानै मोनखो आरो दा बिथांमोनखौ सोर ड्रप खालामनो थांखो बा लायनो थांखो न'खरनिफ्राय हिन्जावसानि न'खरफोरनिफ्राय सोर थांखो आरो हौवासानि न'खरफोरनिफ्राय सोर थांखो। दा जोङो खोनानाय बायदिब्ला नैबे सानै बिजावजालिया अलरेडि हाबा जाखानायमोन नाथाय लानानै थांग्राफ्रा हाबा जानाय ना जायोमोन जों बेखौ ए टु जेड मिथिनानै मोनगोन। नाथाय आं बेखौसो बुंनो लुगैदों जोंनि बर' आइजोफ्रा मानो आनि थानि बेफोरबायदि गोदाव सोराव जालांजोबखो थारैनो मा जामारखो जोंनि बर' समाजा दिनै जोंनि बर' हारिया मानो गावजों गावबो मुगैलायनो थोला गुबुनजोंबो जों नासयजानो थोला मुगैजानो थोला दिनै बेफोरबायदिनि खारनाव जों गुबुनजोंबो दाउसा मावरियाफोरबायदि खालामजानो थांगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोंनि बर' लाइमोन हिन्जावसाफोर लोगोसे हाबा जाखानाय आइजोफोर नोंथांमोनहाबो बैफोरबायदि खारनावनो बा बैफोरबायदि सानैसो बर' सुबुं आइजोफोरनि थाखायनो दुर्बलतानि थाखायनो दिनै जोंनि बर' आइजोफ्रा जेराव मेराव जिनाहारि खालामजानाय बा रेप खालामजानाय बा माबा मोनसे एटेक खालामजानाय जों बेफोरखौ नुनो मोनगासिनो दङ। थेवब्लाबो जोंनि बर' समाजनि आइजोफ्राबो गिनाय होननाय गैया नाथाय मा खालामनो बेफोर जाहैबाय गासिबो माने नों आंनि दुर्बलता बा लोरबां गोसोनि साननायावनो जाजोबनानै फैगासिनो दङ होननानैसो जों साननो गोनां जायो। दा जाय हक जिखुनु आं बारा गोलाव बाथ्राखौ बुंनो साना नोंथांमोना नैबे जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि बिथांमोन आरो लोगोसे केबिआर आफादनि आफादगिरि बिथांमोना मा एडभाइस होखो आरो मा बाथ्रा बुंखो आरो बिथांमोनखौ सोर लायनो थांखो न'खरनिफ्राय जोङो बे भिडिअखौ जोबजासिम नायदो। बिनि उनाव जोंहा हाग्रामा महिलारि साराबो मा बाथ्रा बुंखो बेखौबो जों नायनानै लादो। बिनि उनाव नोंथांमोना केबिआर आफाद आरो BBW आफादनि सायाव मा कमेन्ट होनो सानदों हरबानो जाबाय। आं खिन्थु बिथांमोनखौ सेलेक्ट होयो गोसो गोरबोनिफ्राय। स' थेंक इउ स' माच नोंथांमोननि नाजानाया अरायसम जाफुंबाय थाथों आरो नोंथांमोननि बे आफादा अरायसम थांनानै थाथों आरो बेफोरबायदिनो नोंथांमोना माखासे खना खनला थाखोमानाय जिथुनाखि जोंनि बर' हाबा जाखानाय आइजोफोर खारखोमानानै थानायफोरखौबो सानसे समाव लासै लासैनो हमनानै हरफिनजोबनो हाथों। थेंक इउ स' माच भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायना लादो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन। जोंहा रुंसारि जालांनाय जोंनि मानाव गेदेर जोहोलाव प्रेमसिं ब्रह्मनि जितु अडिट'रियाम हल बेखौ जोङो गायसनबाय। बियो टटेल 30 कौटिनि जागोन आरो बियो एरिया खमावबो 20-30 बिगासो नांगौ। न'नि एरियानो 7-8 बिगा थ' जेखिजाया एरिया जेराव दा गायसनदों PWDनि हा बियो एसे फिसाद्राय जागोन जोङो जायगाखौ सोलायफिननो नागिरदों खोथाया बेनो। आरो ओमफ्राय बिनि नेक्स्टआव जोंहा दङ दागगारियाव इक' टुरिजिमनि
प्रजेक्ट बेखौबो आङो दसे उनाव गायसनगोन आरो बिनि सिगां जोंहा बिजनियाव बलामगुरियाव फुड प्रसेसिं पार्क मोनसे गायसनना फैबाय जायखिजाया बेफोरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामनि प्रजेक्ट टटेल जोङो बिदिनो मोनफ्रोमबो जिल्लायावनो जिखिनि फैसा सेंसन जादों जों बेखौ गायसनगासिनो दं खोथाया बेल' बर' टु ट्रेन्सफार कर अखमिया सब जाम्बा सबै बुजिबाय आजिखालि अखমৰ মানুহ সবে বুজি পায় না নাই সবে বুজি পায় বড় ভাষাটো এতিয়া বড় ভাষাটো গোটেই অসমতে বুজি পায় আজিকালি আগত বুজা নাছিল এতিয়া বুজি পায় দে হৈছে কিছু উন্নতি হলে হল দিল্লীত যায় বা দিছপুৰত যায় আমাৰ কি আছে বিটিচিত আমি পঠাব লাগে পঠাই দিম বাস এইটো কিন্তু বিটিচি মেইন এজন থাকিব না নাই কত ৰাজ্যসভাত আপোনালোকৰ দাবী থাকিব না নাই এটা আসন লাগে বুলি ফালেতো লাগে ফালেতো লাগে ফালেতো লাগে আমাক আজি ক'ত ক'ত আধাৰ খেলা কৰিলে দুইটা আৰু একটা আছে दिनैनि बे बेलासि समाव बयनिसिमबो बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसन आरो कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन मोननैबो आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय थांनाय जानुवारि दाननि 16 खालार खालि उदालगुरि जिल्लानिफ्राय नखरसेनिफ्रायनो सानै बिजावजालि गोमानाय बे खौराङा जोंनियाव बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसन आरो कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन बे मोननै आफादनाव फैदोंमोन दा बे फैनायनि असिलायै नखरा जोंखौ बिथोन होनाय बायदियै दिनै जोङो फेब्रुवारि दाननि 1 अक्ट' खालि बिथांमोना नखरसेनिफ्रायनो सानैबो बिजावजालि गोमादोंमोन बिथांमोनखौ जोङो तामिलनाडु रायजोनि त्रिपुर होननाय हालामनिफ्राय बोखांनानै लाबोनाय जाबाय लाबोनानै बिथांमोनजों लोगोआव जों आरो सानै हौवासा लोगो मोनफानाय जादों बिथांमोना चिरां जिल्लानि होननानै जों मिथिनो मोनदों दा हौवासा सानैखौबो जोङो लाबोबाय दा बिथांमोननि नखरनि खावलायनाय बायदियै जोङो जाय गोमानाय बिथांमोनखौ बोखांनानै लाबोदों बेखौ जों दिनै नखरनो गथायफिनसिगोन दा नखरनो गथायनायाव जोंहा माखासे माबा लिरना लाखिनाय जायो बे लिरनायखौ जों बिथांमोननि आखाइनिफ्राय गावसोरो माने गावसोरनि दायथ' लानानै लांगोन होननानै जोंनो लिरनायखौ गथायनानै होलांगोन जों बेखौ आजावना लानाय जासिगोन बेखिनियाव आं बेखिनिखौनो बुंबाय आरो जोंहा दंबावो कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसननिफ्राय गाहाय नेहाथारि मानगोनां अमृत बसुमतारी आदा बिथाङाबो फंनैसो बुंहरसिगोन एसेनोसै खुलुमबाय रायजोफोर कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन आफादनिफ्राय भिडिअ नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय दिनै जोंना BBWA आफादनि बुंथिगिरि बिथाङा माखासे खोथाखौ फोरमायलांखाबाय दा दिनै जोङो कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन आरो बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसन मोननै आफादजों जोङो ज' जानानै खौसेयै बे हाबाफारिखौ दिनै जोङो मावफुंनो हादों नखरनि हांख्रायनाय बायदियै दा जोङो दिनैहाय बिसोरनि सायावहाय गुवारै नायबिजिरनानै रायजो राजाखौ लानानै जोङो गुवारै नायबिजिरनानै दा जोङो जाय आइजोफोरा नखरसेनिनो बिजावजालि नोंथांमोनहा ससियेल मिडियायाव नुखादों नङा होमबा दा बे आइजोफोरखौ जोङो नखरनि आखायावहाय बा हौवानि आखायाव आरोखि फिसायनि आखायाव जों गथायफिननानै होबाय बेनिफ्राय जाय लाइमोनफोरा जाय सेंग्राफ्रा बे आइजोफोरखौ लानानै तामिलनाडु त्रिपुरायाव थाहैदोंमोन दा बिथांमोनखौबो जोङो दिनै मेलनि गेजेरजों गुवारै सावरायना दा मोननैबो साइडखौ जोङो आलदा खालामनानै बे हौवासाफोरखौ जोङो बिफानि आखायाव गथायनानै होनाय जासिगोन आरो लोगोसे बे आइजोफोरखौ थाबैनो नखरावहाय बा गामियाव लानानै थांसिगोन आरोखि बिथांमोनहा उदालगुरिनि बे आइजोफोरा बिनिफ्राय नैबे लाइमोनफोरा सेंग्राफोरा चिरां डिस्ट्रिक्टनिमोन नोंथांमोन दा आङो सानदों अब्लाबो नोंथांमोननि सिगाङावहाय बिसोरनिफ्राय मुंफोरखौ आं सोंनानै लानो आंनि नामा खायन नार्जारि आरो जायगाया चिरां ओमफ्राय एरियाया खुंग्रिं गोबोरखि एरिया आंनि नामा फिलिमन नार्जारि गामिया लाइमुथि दलपारा आंनिया माइनाव बसुमतारी डिस्ट्रिक्ट उदालगुरि गामि कुसुबिल
आंना रजे नार्जारि गामिया सपनगाव डिस्ट्रिक्टआव उदालगुरि आं बिसोर सानैखौहाय दायथ' लानाय जाबाय दा बिसोर सानैखौ आं लाना थांनाय जासिगोन आरो न'आवहाय मा खालायबावनो दा बे सेंग्रा सानैखौ आंनि मानसि जायो आं बिसिनि बिफा जायो सासेयाबो आदानिनो फिसालाखा बेनिखायनो बे इसोरनि मानसिफ्रा आंनि आखायाव गथायना होबाय आं लांनाय जासिगोन आरो थेंक इउ जोबथायाव आं फंनैसो बुंहरबावनो सानदों रायजोफोर इयुन समफोराव जुदि बे आइजो आरो बे सेंग्राफोरा जुदि बेफोरबायदि हाबायाव जुदि फैबावोबा बेफोरबायदि खामानिखौ मावबावोब्ला जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसन आरो कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसननि नोजोराव जुदि फैबावोबा फिन खेबसे जोंनि आफादा बिथांमोननि सायावहाय गोख्रोङै आयेननि राहा लानाय जागोन आरो बेजोंनो लोगोसे जोङो बिथांमोननिफ्राय जे जोङो लिरबिदां लिरनानै लादों बेखौ जोङो आजावनाय जासिगोन मोनसे खोथा आं आरो फोसावहरबावनो नागिरदों दिनैनि जिथु बे बिथांमोनखौ जों मैया थांनानै दहाय फुङाव लानानै फैदों बेजों लोगोसेनो मोनसे खोथा सरजाबफानो लुबैदों जोंनाव दिनैसिम तामिलनाडु एरियायाव थाफैनाय 1000निबो बांसिन बेबायदि न'खर गारै गारै बिसि फिसाय गावस्रालायनानै गुबुनजों खारफाबोनाय गोबां सुबुंफोर दंफैबावो जों बिथांमोनखौ दानो दोनैनो साबधान हरदों जे नोंथांमोना सांग्राङै था फैबाय थानाय समाव जेखुनु जाया टाइमावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसन आरो कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन मोननैबो आफादा थांनानै नोंथांमोनखौ बोखांना लायनो थियारि जागासिनो दं नोंथांमोना मा साननानै गावनि न'खर गथ' गथाय फिसा फिसौखौ गारनानै दिनै गुबुन जायगायाव गुबुन हौवाजों बा गुबुन हौवाया गुबुन हिनजावजों बेबायदि थाफैदों बेखौहाय जोङो जोंनियाव जेसेबां कमप्लेन फैदों जोंनाव जेसेबां केस फैदों जोंनाव बे केसा माखासे लिरबिदां हिसाबै जोंनाव लाइजामनि गेजेरजों जोंनो दैथायहरनाय जादों बेखौ जोङो मान होयो जोंनो जाय व्यक्तिफोरा जोंनो लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों बेखौ जोङो मान होयो बेनिखायनो जों दिनै बे भिडिअनि गेजेरजोंनो मोनसे क्लियारिफिकेसन हरनो नागिरदों बेंगलराव थानाय ओरै तामिलनाडुआव सेलामनिफ्राय लानानै कयामुटुरसिम त्रिपुर कयामुटुर सेलाम इरड आरो ओरैजाय केरेलायाव थानाय जाय बिथांमोना मालायनिया मालायजों खारलायदों नोंथांमोना हानायसेबां सांग्रां थाखा जिखुनु टाइमावनो जों नोंथांमोनखौ थिखांनो थियारि जानानै दङ दिनैनि थारिखनिफ्राय लानानै एसेनोसै गोजोन्थों